जोङो फैगौ बिटिसियाव जि बिटिआरखौ दाफुंनायनि थाखाय जोङो गोबां आइजोफोर जोंनियाव जगदान होफैदों। दा रायजो राजा आइ आफाफ्राबो बुजिबाय, मानो होनोबा बिटिसियाव बिपिएफ सरकारा जिबायदि 17 बोसोरखौ खुंबोदोंमोन, बे 17 बोसोराव जेरैबायदि आइ आफानो होनांगौमोन, फोलायनानै होनांगौमोन बिथांमोननि मोन्थाय, बे मोन्थायखौ बिथांमोना फोलायनानै होआखै। दा जिबायदि जानांगौमोन डेभेलप जोंनि गेजेराव, बे डेभेलपआ जानो हायाखै। बेखायनो जोङो एबार जि बिटिआर सुक्ति जानानै थांबाय, बे बिटिआरखौ दाफुंनायाव जोङो गिबिसिन रल लागोन आइजो माहारिया इउपिपिएल हिसाबै। मानो होनबा जोंनि आइजो माहारिया गोबां गावनि गोमानाय फिसा, गोमानाय फिसाय मोनफिननो हाबाय। दिनै गोजोन सुक्ति फैबाय, जोंनि गेजेराव गोबां गोजोननाय फैबाय। दा नैबे बिटिआरआ जोंनि गेजेराव गोबां गोजोननाय लाबोदों। जों बिसेसकरि जोंनि बिमा माहारिनाव गोबां गोजोननाय लाबोदों। बिनि थाखायनो जोंनि बिमा माहारिया जोबोद रंजाखांदों आरो नैबे बिटिआर दाफुंनायाव बयबो बाहागो लादों। बिमा माहारिया लोब लोब जेब्लायबो जों आर'नाइ गानखौनो होनो हाया, ओरैबायदि रायजो राजा फैदों जोंनि गेजेराव आइ आफाफ्रा, लोगोसे बिमा माहारियानो बिसेसकरि जोंजों बाहागो लाफैदों। मानो होनबा जोङो एबार बिटिआराव सरकार जानाय लोगो लोगो, जोंनि इउपिपिएलआ सरकार जानाय लोगो लोगो जोंनि आइजो माहारिनि गोबां डेभेलप लाबोगोन। मानो होनबा जोंना बिमा माहारिया गोबां दासिमबो थास' मैगं फाननानै, दिंखिया मैगं फाननानै फिसा फोरोंनाय दङ। जौ फाननानै, गाज्रि बेसाद मुवाखौ फाननानै दिनै जों जौखौ गाज्रि होननानै सानो, रायजो राजा बयबो मिथिगौ। अब्लाबो फिसा फोरोंनांगौआव, फिसाखौ न'खरखौ दैदेननांगौआव जोंना बिमा माहारिया लामा मोनैयाव दिनै गोबां बिमा माहारियानो जौ फाननानै जानो गोनां जादों। दा बेखायनो जोङो एबार बिटिआराव जोङो इउपिपिएलआ सरकार फैनाय लोगो लोगो बिमा माहारिनो गोबां अनसुंथाइ, जेरैबायदि बिजनेस, जोङो थाइसे फैसायावनो जों बिजनेस लन लानानै बिजनेस मावनानै जानो हायो। आरो गोबां बिमा माहारिया जायफोरा न' मोननांगौमोन, आइडि नाम्बार दङ नाथाय दिनैसिमबो न' गैया, रान्दि दुखि दङ, बिथांमोनहा न' मोननांगौ, बे न' मोनाखै। जोंनि इउपिपिएल हान्जानि आइजोफोरानो बेखौ न'खर न'खर थांनानै जोङो लुफुंनानै होगोन। आइजो माहारिनि बेयाव रल लागोन।